पुस दाननि मोनाबिलि खन्थाइ आद्दा। गोजांनाया पुस दान हाबनाय लोगो लोगो बारा जादों। गामिनि आबै आबौमोना फिसौला फिसौजोफोरखौ खाथियाव लाफाना अर सायदों। अर सायनायजोंनो बिबैया फिसौला फिसौजोनो गोथाव सल'बाथा खोन्थादों। गथ'फ्राबो गोसो होना खोनासंदों। सौराय गोरानखौ दबानिफ्राय आबैया फिसौला फिसौजोनो मुथासे मुथासे आखायाव होदों। सौराय गोरान जानानैनो आबैया सल'बाथाखौ खहाब गोनाङै खोन्थालाङो। गथ'फोराबो गोसो होना खोनासंदों। बेफोरबायदि सावगारिया गोदो जों उन्दै उन्दै समाव नुनो मोनोमोन। नाथाय दिनै पुस दाननि मोनाबिलि खन्थाइ आद्दायाव गुसुखौ होखारनो अर सायना खन्थाइ दोंसे आवरायना लादों। पुस दाननि मोनाबिलि हाथाइ मावग्लुंनाय गोजांनायाव पुस दाननि रांखिनि गोजांनाया आबै खाबालिनि हाथाइ साल'जों अर सायनाय सिथ्ला खनायाव गथ'फ्रा सावरि जादों बेंखनना। आबैया खुगायाव सौराय जाना खोन्थादों बोराय बुरै सियालनि सल', मोख्रा सियाल आरो सेसा खासेवनि। अरा रोहो रोहो जोंदों। गोमोरां जाब्ला बोराया बन खान्दा जाबसिनदों। मोदोमाव बुरैया दानाय इन्दि सिखौ जोमना। बुरैयाबो खोन्थादों गावसोरनि गोदोनि हादान जानाय। बुरैयाबो खोन्थादों नाहा मैहा थांनाय, मागो दमासियाव बेलागुर सावनाय। खुगाब्लांसिना खोनासंबाय थानाय गल'नो खुगायाव सावफ्लेनाय सौरायखौनो दौहरदों आबैया। सल' खोन्थानाया जोबदों। उन्दुनो ओंखारां जादों फिसौलाफ्रा। बिमाया ओंखाम जानो लिंहरोब्ला जेब्ला अर सायनायखौ नागारना ओंखाम जाना गुदुं खम्बलनि सिङाव हाबसोहैयो। आबै आबौआबो हरसे गोदोनि बाथ्राखौनो साननानै सिमां नुयो। खन्थाइखौ सुजुदोंमोन आरो आवरायदोंमोन अमृत खेरखातारिया।